Hai लोगोफोर सोर सोर दं फैलायदो hai लोगोफोर गुड अखानो रायनोसै hai लोगोफोर subscribe like लोगोफोर like subscribe सोर सोर दं कौन मैसेज बोलो कमेंट लाइक सब्सक्राइब कर दिया कौन है बैसागो बोथोरनि सफैलायबाय लोंनो थांबाय बोथोरा हा मानो दुगैनो हागोन माखौ दाबा हारसिं जानोसै गेसनिफ्राय लाइक गेस लाना फैदोंसै मा फाना थांनायनिफ्राय थांगोन लाबदो हाजिरा
Mana dengi aspek sudah. Mobile charge. Terus सासनाय खोनो Mobile kula mana? इ खान्थालखौ इदि रुखायोना नोंलाय आंगा नामा? मालाय दानफ्लेनासो रुयो दानफ्लेनानैबो रुयो बिदिबो रुया मा नोंलाय मानसिखौ दा नायनो सिलखावबा आथाया रानना राना बेखालाय सिटिका मोनायाव मबाइलावसो नुदों ओंखायनोथ' बिदि मिथिमोनियानो जाबाय टमेट' आरो माबा बेदरखौ बोरै सङो होननानै माबायाव सार्च खालामनानै नायनानै संनाया टमेटो को बिना टमेटो से कैसे आंबो सार्च खालामदों खान्थाल ओंख्रि नागारा बोरै संदों होनना आं बानायनांगोन माबाखौ भिडिअखौ खान्थालखौ मा होनलाय हिन्दी कटहल सब्जी को बिना कटहल कैसे बनाएगा मालाया मोसानो एकदम जाबायना आं सायाव खालामदों Hello guys man Kalma islang tuh iya thằng này malah masalah hello guys Nugauba nangkau subscribe like comment ano mawa message sa YouTube mawa live was message comment jadi जीरो हो गया क्या सब
जोंहा दिनै अमाजों अनला ओंख्रि आरो खान्थालजों बयलार। हेलौ गाइसमोन, लोगोफोर, सोर सोर दं? हेलौ हेलौ आलु होबावदों? ओइ मोनसे आलु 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 संखांबा आलु कबि ओंख्रिजों गारहरदोंनो कबि दानफ्लेनानै। हेलौ हेलौ नुगौबा नुगौबा नों प्लीज जल्दी जल्दी क्या बना सब्सक्राइब बना के तू के बना जल्दी जल्दी तो के बना मा जानोखाय न'आव गथ' थानायखाय